Tutuna Kulumka, Sing Tini on one sogo, the Tini BGB Ipft Sorkar, Sing Vice Masonka, Sorkar Gotun Kaimani, or Vision Sunuka, Tini performance, especially Tini Tipasani Bagay, Sing the Samkai to money, Tina Ipft Tini Udduge, Ipft Tini Naharbang Bay. Sing turuk tak pabulur saimano sing kabang mas hamung kaham thai tungmani apno tuina sing tini je election lorenai tini phainai 2020 ADC election apno sing pabulur sanai sing kabang mas hamung tini tipra sanai bagai sing sam khai tungmani totno saimano apni bagai sing wan chokka phainai ADC o sing Ipft party जों रिकगनाइज पार्टी जों गोबां सीट नागै जों आबनो बारबार आं सागो जों मैक्सिमाम सीट जों बाचानाय जों मैक्सिमाम सीट बाचागै जों एडीसी दहल खायनाय अबन बां जों साइ दंगो किन्तु अब अनेक पेपर उल्टा पुल्टा सैमानि अब सटिक गया जों ताक फनो फाइनल जों सालायमेखो जों Ipft बीजेपी एलायंस जों नाय अंगिया दिन एडीसी इलेक्शन अब जों दाव सालाय दंगो जों एक बार सालायखा तै गोबां मथन सालायनाय अब बाङैनो ताक पॉइंट जों कोनो फाइनल कक सामायाखो जिनि फाइनाय 9 तारिखो जिनि Ipft नि सेंट्रल कमिटी मीटिंग जों आसावनाय आफ्राबो जों सालायनाय तै जाव जों तुरुक ख्लाय जिनि एडीसी नि बागै जों कैंडिडेट जों लिस्ट नागै दंगो जों मोटामोटी 80% जों लिस्ट माखा जिनि कैंडिडेट नि बागै जों बुं माखा जों कालेक्ट खाय दंगो अब जों जिनि इलेक्शन कमिटी जों 7 जन दं इलेक्शन कमिटी जों फाइनल खायनाय जों कैंडिडेट नि बागै अब जों साजाक जों साइमानो तिनि विभिन्न तिनि डिविजन हयते कुमा प्रपोजल सफायखा किन्तु आ प्रपोजल अब जास्ट हेज ए प्रपोजल सी अब जों फाइनल नि बागै जों इलेक्शन कमिटी दंगो आ इलेक्शन कमिटी जों अब डिसाइड खायनाय आबनि बागै आं कयमसुगो तिनि कर्मी रगनो जिनि गोबां डिविजन 11 बरग न कोनो प्रब्लेम तांनायदि जों साग बैसाग जों काहागे सांमा तांलायनाय साबो मानिया कैंडिडेट आबनि कोनो इम्पोर्टेन्ट या जिनि इम्पोर्टेन्ट के जों एडीसी दहल मा खायनाय तै एडीसी दहल खायै जों जिनि नाहरमों जिनि डिमान्ड जिनि टिप्रालेन डिमान्ड आबनो जों तैबो रागना बागै जों सांमा खायलायनाय जों आबनो जों बारबार साउथिन टारगेट सुदु एमएलए मन्त्रीया जिनि एमएलए मन्त्री परेगो जिनि हरमों जिनि टारगेट जिनि सार्वाइवल नि बागै जिनि जुगनि बागै जों अतिपरा हासेगो जों इज्जत नाय थंदनि बागै जों सार्वाइव खायनाय बागै जों आबनो जों वानसगो बनि बागै जों कैंडिडेट इज नॉट फाइनल बा इम्पोर्टेन्ट या जिनि एमएलए मन्त्री अब जिनि पाइथाक जुबाया जिनि सुबा हंखाय जों जिनि टिप्रालेन जों एडीसी एरिया नो जों बाय एनी मीन्स जों टुडे टुमरो जों फाइट खाय थांनाय जों गरिसे एडीसी जों सेपारेट स्टेट मै हांख्लाय जों पूर्ण राज्य मै हांख्लाय जों जिनि बिचार मते जिनि हर मते जों अतिप्रा हास्तेव जों इंडिपेंडेंटली जों स्राय खाय जिनि मुचुक्तै खायै जों सामु तांमाया जों बन जतरो सि दङ आबनि बागै आं कयनाय जत जिनि बररावनो जेखुनु पार्टी खाय दं जिखुनु जों पार्टी दंनो निरक्षण बच्चों फाइ जुग फाइदि जों टिप्रालेन जिनि एक नम्बर दाबि अतिप्रालेन नटयिनो जों फाइनाय जों एडीसी इलेक्शन जों लरेनाय जों एकटने दाबिनाय जों अर जों जुग रमै जों बैसाय कप्लाय बैसाय गोरों खे थांनान हंखाय जों सेपारेट स्टेट नांगौ अब मिशन नागैनो अब डिमान्ड तयिनो जों आगामी इलेक्शन जों लरेनाय